সুপার 50 দ্বারা ইঞ্জিনিয়ারিং মেডিকেল আইএস আইপিএস এর কারণে আমি কাম আরম্ভ করেছি आङो दा फार्स्टआवहाय एमबिबिएस खौ मोजां अनार्सफोर लानो नाजानानै पास खालामनो सानदों। खुलुमबाय रायजोफोर आरोबाव बिथांखिब्ल इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि बेलासिनि सुंद' भिडिअजों लोगोसे गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनै आङो नोंसोरजों सावरायलायनो थाखाय बेलासि समनि माखासे भिडिअसखौ लानानै फैदों। जों दिनै गिबिसिनथाराव रायजो राजा नोंथांमोन नैबे दंफां दाननायनि माखासे गोरोन्थिनि सायावहाय एसे आङो सावरायनो सानदों। नैथियावहाय रायजोफोर सासे फरायसाया मा बुंदों बेखौबो आङो एसे नोंथांमोननि सिगाङावहाय खोनासंहोनो सानदों। जोबनायावहाय आङो नैबे भारतनि गेजेरावहाय सनाम वांचुकखौ लानानै आरो आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय भारतीय सरकार ना बिजेपि सरकार बिथांमोननि माखासे दानि गुलाय गुजाय थासारिखौ लानानै जोङो एसे सावरायगोन रायजोफोर। बे समाव रायजो राजाफ्रा खोनासंग्रो हाग्रा बिफाननि इएम आदै फानिरा मा बुंदों। राजखान्थिखौथ' जेरावहाय जों फरेस्ट हिसाबै इएम हिसाबै दंमोन बे समावहाय आङो माने गोख्रों नोजोरबो लादोंमोन। दानि गाहाय इएम जेम्स बिथाङाबो नोजोर लादों। बिथाङाबो बे फरेस्ट डिस्ट्राक्सन खालामनायखौ बोरैहाय होबथानो हायो बेखौ नोजोर होदों। आरो जों बिटिसि सरकार हिसाबै बेनो माने हाग्रामा सारनि माने दैदेननायाव जोङो फरेस्टखौ बोरै बासायनांगौ बे माबाखौ माने दायित्वखौ लानाय जादों। आरो गोदान माने बिफां गायफिननाय माने खालि हायाव बेखौथ' नोंथांमोनहा मिथिबाय। दाखालिसो जोंहा पास वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे खालि जों मानासाव हाग्रामा सार गाहायालासि हिसाबै फैबाय। ओमफ्राय जों बिफांखौ गायबाय आरो बेल' नङा सब जायगायावनो बे बिफांखौ गायफिननाय अर्थात माने फरेस्टेसन जों खालामफिननायखौ जों नाजादों। आसलते आङो नैबे गले गले हाग्रा दानफायनायनि बाथ्राखौहाय ओरैबायदि गोरोन्थि नुदों हाग्रा बिफाननि मावथिफोरनि सायाव। सिगांनि सरकारखौनो बुं दानि सरकारखौनो बुं मोननैनिबो सरकारावहाय आङो ओरैबायदि गोरोन्थि नुदों रायजोफोर। एक नाम्बार गेरेन्टि गिबियावनो हाग्रा दानफायनो मोना होननानैहाय मोनथिखानानै रायजो राजाफ्रा बे हाग्रायावहाय मानो हाबखो। दुइ नाम्बार गेरेन्टि जाय मानसिया बे हाग्रा दानफायनायाव लोब्बा थानानैहाय दिनैहाय देवानि जानानै दङ बिसोरखौहाय पुलिसा मानो नायबिजिरनानैहाय हमनो हायाखै। तिन नाम्बार गेरेन्टि हाग्रा बे सिखोना जोहोलाव हाग्रा नेशनेल पार्कखौहाय वाइल्डलाइफआवहाय फोसावजाखानायनि उनावबो बे हाग्रानि बाउन्डारिखौहाय जोंनि बिटिआर सरकारा मानो बेखौहाय बाउन्डारि होनो थाखाय दासिमबो डिसिसन लायाखै। दा बेफोरबायदि खामानिखौहाय डिसिसन लायैनि थाखायनो मावैनि थाखायनो दिनैहाय जोंनि वाइल्डलाइफआव हाबखानाय हाग्रानि हाखौबो दिनै रायजो राजाफ्रा दानफायनानैहाय हाबनो नागिरनायसो जोङो नुदों। जुदि बे आं जाय गेरेन्टिखौ फोरमायदोंना रायजोफोर बे हयथ' सरकारनि थाखाय एसेबां गोब्राब नङा। रायजो राजाफोरनि थाखाय गोब्राब जानो हागौ मावनो हाथावना नङा जानो हागौ। नाथाय सरकारनि थाखाय बेफोरो माब्लाबाबो मावनो हाथावै नङा। गासैखौबो मावनो हाजोबो। जेसेबांनाखि जोंनि बे बिटिआरआवहाय जेसेबांनाखि बे सिखोना जाहार हाग्रा आरो जेसेबांनाखि नेशनेल पार्क दङ बे गासैखौबो जुदि बाउन्डारि बानायनानै होयोब्ला रावबो सुबुङा बेयावहाय हाबनाय नङा आरो हाग्रानि जिब जुनारफ्राबो बाहेरायाव फैनानैहाय गामियारिनि आबादफोरखौ आरो मानसिखौहाय नस्थ' खालामनाय नङा। ना बे आंनिया गोरोन्थि जाबाय नामा रायजो राजा नोंथांमोन। आं गिबियावनो सानदों एक नाम्बारावहाय हाग्रा दानफायनो थाखाय हा आवग्रिनानै लाहैग्रा देवानिफोरखौहाय पुलिसा हमनांगौ। सरकाराबो बेखौनो बयनिफ्राय सिगांसिन हमनांगौ। नैथियावहाय रायजो राजाफ्राबो बुजिनांगौ दे बेयो वाइल्डलाइफआव हाबखाबाय जों बेनि सिङावहाय थानो मोनला। आरो जोबनायाव आं बेखौनो बुंबाय बाउन्डारिखौहाय बर्डार होथेनांगौ। दा बे खामानिखौ मावाब्ला
सोरबाया हारसायाबो हाबगोन सोरबा बर'आबो हाबगोन बे हाबनाया माब्लाबाबो बन्द जानाय नङा आं बेखौहाय सानदों रायजोफोर नोंथांमोनासो मा बुजिदों नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरब्लानो जाबाय दानिया फैदो नैथियावहाय सासे फरायसा निट आनजादाव पास जानाय लाइमोना मा बुंदों नोंथांमोना रंबो साननो हागौ गोरोन्थिबो साननो हागौ बे भिडिअखौ आं मानो लाबोदों नोंथांमोना गिबियाव खोनासंगोन बिटिआर सरकारनि दिहुननाय स्किम सुपार 50 नि माबानानै पास जानानै आङो गुवाहाटीयावहाय एलएनआवहाय पस्टिं खालामनो मोनदों बोसोरसेनि थाखाय आरो बिनिफ्राय आङो दिनैहाय एग्जाम होनानै उथ्रिसारनो हाबाय 500 मार्क्स लानानै बे फरायसानि बाथ्राखौ लानानै आङो बेखौल' बुंनो सानदों रायजोफोर जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय सोलोंथाइनि गोनांथि सोलोंथाइया जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय गोबां खम जानानै दङ रोंगौथिया गैया बिनि थाखायनो आङो बे फरायसाखौहाय जि फरायसाया बुंबाय बिनि सायाव एसे बुंनो सानदों आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय सरकारखौ थांनाय 5 बोसोरावहाय बर' हारिनि थाखाय थांनाय 5 बोसोरनि सरकार इउपिपिएलआ लाइमोन फरायसाफोरनि थाखाय मोजाङै सुबिदा होबोबाय गासैयावबो सुबिदा होबोजोबबाय फरायनायनि थाखाय सोलोंथाइखौ लानानै सोलोंथाइया नांथारगौ होननानैहाय नाथाय बिनि उनावहाय गोदान सरकार फैनानै बै सुपार 50 आरो एपिएससि इउपिएससि फरायनायखौहाय बिथांमोना दिनैनि समावहाय मा होनो खोमानानै होनाय जोङो नुबाय दा बिथांमोना बुंदोंमोन बड'फा सुपार 50 नि जायगायावहाय जोङो फ्रि कचिं रेसिडेन्सियेल सेन्टार लाबोगोन होननानैहाय नाथाय बे फ्रि कचिं रेसिडेन्सियेल सेन्टारा सोरनि नामाव आरो मा मिनिं लानानै बेखौहाय बिथांमोना लाबोनायनि बाथ्रा बुंदों जोंथ' नुवाखिसै रायजोफोर दा सुपार 50 नि गेजेरजोंहाय बर' जाथिया गैयाब्लाबो डक्टर इन्जिनियार जानायनि आईएएस अफिसार बेफोरबायदि जानायनि माखासे सुबिदाखौ मोनदोंमोन बै समावहाय गोरिब धोननि खुनु रावखौबो बासियालासे गासैनोबो सुबिदाखौ होदोंमोन सरकारा नाथाय बे समावहाय सरकारा सोरबा सासेखौल' नोजोर होनानैहाय सोरनोबा अनसुंथाइ होदों आरो सोरबाया बिदोंब्लाबो मोनाखै नै बेफोरबायदि थासारि जोङो नुजेनबायानो रायजोफोर दै आं रावनिबो भिडिअखौ लाबोआखै नाथाय आं नुदों ससियेल मिडियायावहाय सोरबा आईआईटी फरायनायखौहायबो बिथांमोना सापर्ट खालामदों मोजांनि बाथ्रा आरो सोरबाया बे एखे कर्सखौनो लादों बेखौबो सापर्ट खालामनो हायाखै बिगासिनो दङ बेफोरखौबो आङो नुदों नाथाय बेबायदिजों नङा रायजोफोर जायहा सापर्ट खालामजाबाय सापर्ट खालामजाग्रानि न'खरा आंखौ गाज्रि दामोन आं बेखौसो बुंनो सानदों सरकारा जुदि सापर्ट खालामदोंब्ला फरायनायनि थाखाय अब्ला जेनेरेलि सापर्ट खालाम जेरै थांनाय 5 बोसोरावहाय सुपार 50 नि नामावहाय गोबां लाइमोन फरायसाफोरखौ डक्टर इन्जिनियार जानो सिमां नुनाय फरायसाफोरखौहाय दिल्ली बायदि जायगायावहाय 4 लाख 5 लाख फैसा मदद खालामनानैहाय सरकारा 5 बोसोरसिमहालागै फोरोंदों बेबायदि खालाम बिपिएफ सरकाराबो अब्ला आंबो गनायो रायजोफोर मिथिबायना नाथाय जों नुदों दिनैनि समावहाय सरकारा जेबो मावाखै सासे सानैनो अनसुंथाइ होब्लानो मावनाय जायो बे नङा सरकारनि खामानिया बिदि नङा सरकारनि खामानिया सोरबा सासे व्यक्तिखौ थांनानै पार्सनेलि मदद हरनाय बेबायदि नङा सरकारनि खामानिया जाहैबाय जेनेरेलि मावनाय गासैबो गोरिब गुन्द्रा गोनां गैयै गासैखौबो नोजोर होनाय बेसो सरकारनि खामानि रायजोफोर नोंथांमोना गाज्रि मोनदोंब्ला निमाहा होब्लानो जाबाय आंनि फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनि अनारखौहाय मिथिबायना जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानबावबाय रायजोफोर नोंथांमोना सावगारिखौ नुदोंना दिल्लीनि जन्तर मन्तरावहाय फरायसाफोरखौहाय बुख्रुब सुख्रुब खालामदों लाठि चार्ज खालामनाय जोङो नुनो मोनदों दा बे जाथाया मानो जानो मोनदों सनाम वांचुक सासे इन्जिनियार साइन्टिस्ट बिथाङा गोबांथार बेफोरबायदि फरायसालि सोलोंथाइफोरखौहाय लुनानै होनायबो जोङो मिथिगौ नाथाय बिथाङा दिनैनि समावहाय सोलोंथाइनि बेलायावहाय गाज्रि बारहावा हाबनायनि थाखाय निट आनजादनि एग्जामावहाय पेपार लिक जानायनि थाखाय दिनै सोमावसारनाय जोङो नुनो मोनदों नाथाय भारत सरकारा बेखौहाय खोनासङाखै
आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय भारतनि बिजेपि पार्टिया सासे सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि यानिकि सोलोंथाइ बिफाननि जायआ मा होनो भारतनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि नोंथांमोना मिथिगौ धर्मेन्द्र प्रधान दा बिथांखौहाय रिजाइन होनो थाखाय बिथांमोना रिक्वेस्ट खालामदों नाथाय बे सासे मन्थ्रिनि थाखायनो 20 जन लाइमोन फरायसाफोरनि जिउबो जोबनाय जोङो खोनानो मोनदों रायजोफोर अब्लाबो आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय सरकार बिजेपि सरकारा बेफोरखौ खुनु खोमा होआखै आरो फरायसाफोरनि गेजेरावहाय नोजोर होनायबो जोङो नुनो मोनाखै अब्ला माबायदि सरकार बियो नाय जेरै भारत सरकारा बेबायदि आरो जोंनि बिटिसि नि सरकाराबो बिदिनो दा बेनिखायनो जेंनाया जोबनो गैया जेंनाया सोमजिगासिनो थाखागोन रायजोफोर आथिखालनि सरकारा धोरोमनिसो सरकार जातिनिसो सरकार गावनि हादर डेभेलप जानायनि सरकार नङा बेनिखायनो बेफोरबायदि थासारिया सोमजिदों जेनजियासो सोलिनो थांगासिनो दङ भारतआवबो नेपालाव जेरै जादोंमोन ना मा बुङो रायजोफोर अब्ला गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि